खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जोंनि बाक्सा आमार बाक्सा खौरां बिलाइखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय। बाक्सानि बाथौपुरियाव 12थि स्कुल टुर्नामेन्टआ जागायबाय। बिटिसिआव टेटआव फोरोंगिरि मावबाय थानायफोरनि थाखाय मोजां खौरां। एसएसएनि कन्ट्राक्चुएल टेट फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनायनि लामायाव बिटिसि सोरखारा। सेन्ट्रेल आरो क'क्राझार जिल्ला बिपिएफ आइजो आफादा रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरनो जि-जोम रानसारनानै हैदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। जोंनि बाक्सा आमार बाक्सा खौरां बिलाइखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय। बाक्सानि बिखायाव गोबाव समनि मोनसे आंखाला जोबथारनायाव मोगथां महर मोनबाय। जोंनि बाक्सा आमार बाक्सा होननाय नै रावारि सान जिबायारि खौरां बिलाइखौ थांनाय 18 जुलाइ खालाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय जिल्लानि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बाक्सानि सानसुमै आरो सानैसो खौरांगिरिनि नाजानायाव जोनोम मोननाय बर' आरो असमिया नै रावारि सान जिबायारि खौरां बिलाइखौ बेखेवनाय जाबाय। जोंनि बाक्सा बेखेवनाय बे हाबाफारियाव गिबियै आलारि बाथि सावजेनो बिटिसिनि आबाद बिफाननि इएम अनसुमै खुंगुर बिथाङा। बेनि उनाव फारियै सावो गाहाय आलासि असम बानीनि गाहाय सुजुगिरि दिलीप चन्दन, जिल्ला बेंगिरि भास्कर पेगु, जोंनि बाक्सा खौरां बिलाइनि सामलायगिरि रमेश दास, गाहाय सुजुगिरि रजनी बरजवारी बिथांमोना। আমার বাক্সাখন যাতে ভৱিষ্যতলৈ থাকে, ফিউচাৰলৈ যাতে থাকে আৰু আকৌ দুগুণ আগুৱাই যাওক তাকে মই আশীৰ্বাদ তথা ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাই মুখলৈ এইখিনি। आलारि बाथि सावनायनि उनावनो रादाब बिलाइखौ बेखेवनानै होयो असम बानी रादाब बिलाइनि गाहाय सुजुगिरि दिलीप चन्दन बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव फारियै बाहागो लादोंमोन जिल्लानि बायदि आफाद गौथुम जेरै बर' थुनलाइ आफाद, असमिया साहित्य सभा, एबसु, आसु, जिल्लानि बायदि बिफाननि बिफानारि आरो गोबां रायजो राजाफोर। बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौपुरियाव 12थि स्कुल टुर्नामेन्टआ जागायबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि सेराव थानाय बाथौपुरि जिल्ला स्पर्ट्स कमप्लेक्सआव बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय आरो बाक्सा जिल्ला गेलेमु बिफाननि बानजायनायाव 2019 आरो 2020 मायथाइनि 12थि स्कुल टुर्नामेन्टआ थांनाय 27 जुलाइ खालारनिफ्राय जागायबाय। उसु, बोरला गावनाय, बक्सिं, फुटबल बायदि आयदानि सायाव खुंफुंनाय बे मेलखौ गाहाय आलासि महरै बाहागो लाना बेखेवनानै होयो बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया। बे बेखेवनाय हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि आबाद आरो सौग्रा बिफाननि इएम अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बिटिसिआव टेटआव फोरोंगिरि मावबाय थानायफोरनि मोजां रादाब। एसएसएनि कन्ट्राक्चुएल टेट फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनायनि लामायाव बिटिसि सोरखारा। बिटिसि ओनसोलाव जायफोर टेटआव एसएसएनि कन्ट्राक्चुएल फोरोंगिरि मावनानै दं बिसोरखौ रेगुलार खालामनाय जासिगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। আমি আলোচনা কৰি আছো যে যি আমাৰ ভেকেন্ট পোষ্ট আছে এই ভেকেন্ট পোষ্টৰ এগেইনষ্টত এছএছএৰ আণ্ডাৰত কাম কৰি থকা হেড টিচাৰ আৰু বিটিচিৰ আণ্ডাৰত 6 মাহীয়াকৈ এমপ্লয় কৰি থোৱা এনগেজ কৰি থোৱা হেড টিচাৰ ইহঁতৰ ছাৰ্ভিচটো আমি ৰেগুলাৰাইজ কৰি দিওঁ। थांनाय 18 जुलाइ खालाराव बे खोथाखौ बिथां बरगयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि बनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। सेन्ट्रेल आरो क'क्राझार जिल्ला बिपिएफ आइजो आफादा रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरनो जि-जोम रानसारनानै हैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं सिखरबिल गामिनि नखरफोरा गङिया दैनि लामा आरो माथावरि खुरखावनानै दैजों न' बां धोन सम्पति खोमानांनानै लानांनायनि जाहोनाव 1 नं सिखरबिल गुदि फरायसालियाव आश्रय लानानै थानो गोनां जायो। যিটো বিপিএফ উমেন পাৰ্টি আপোনালোকৰ কাৰণে কাপোৰ কানি দিছে তাৰ কাৰণে আপোনালোকে তেওঁলোকক কি ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰে? তাৰ কাৰণে ধন্যবাদ দিছে।
बेनिखायनो सेन्ट्रेल आरो क'क्राझार जिल्ला BPF आइजो आफादा रेहाय केम्पआव मंगलबार बेलासेनि 4:30 रिंगायाव थांनानै खैफोदजों भुगिनांनाय सुबुंफोरनो गस्ला गामसा जि जोमखौ लोगोसे गथ'फोरनो माखासे रेजेंगा जानाय आदार रानसार होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं सिकोरबिल गामिनि सुबुंफोरा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय गङिया दैनि लोमस्रावनायाव से सप्तानि बांसिन सानखौनो रैखा बादायाव आश्रय लानानै जिउखौ खुंनो गोनां जादों। थेवब्लाबो गङिया दैनि लोमस्रावनाय आरो लामा माथावरि खुरखानाय थाथ'वाखै। खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरनो गस्ला गामसा जि जोम रानसारनानै होफैनायजों लोब्बा लाखिनानै BPF आइजो आफादनि दैदेनगिरि उमा रानी बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायोदि सिकोरबिल गामिया खनसे नङा खननै खनथाम गङिया दैमानि दैजों होखारजाबोबाय थाबाय जाउनाव जोबथि खेबनि थाखाय बिथांमोना गावसोरनि बिथाखौबो खोमानानै लानो गोनां जाबाय। बेनि थाखायनो बिथांमोना फिन गोजोरै थांनानै थाफिननायनि थाखाय राहा लागोन होननानै बुंथियो। बिथांमोननि खहा जानाय धोन सम्पति एसेब्लाबो अनसुंथाइ होफिननो BTC खुंथाय सरकारजों सावरायगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। বাইদেউ जितु आपनालोके जितु क'क्राझार जिल्लार 3 नं सिकोरबिल गाँवर बासिन्दाসকলে বানপানী দি সন্মুখীন হয় ইয়াত ৰিলিফ কেম্পৰ এক সপ্তাহ ধৰি আশ্ৰয় ল'বলগীয়া হৈছে। তাৰ কাৰণে আপোনালোকে যে যিটো কাপোৰ কানি কিবা এটা যোগদান দিছে তাৰ কাৰণে আপুনি কি কয়? আমি এই স্কারবিল 3 নং স্কারবিল গাঁৱত আহিছোঁ। পৰহিও আমি আহিছিলোঁ, কিন্তু সেই মুহূৰ্তত আমি আহিব পৰা নাই, শুনিছিলোঁ। তথাপি আমি আহি দেখিছোঁ, ৰিলিফ কেম্পটো চালোঁ আৰু তেওঁলোকৰ গাঁৱটো চালোঁ। তেওঁলোকৰ গাঁওখন এনেকুৱা মানে ইৰোশ্যনত খহি গ'ল, গাঁৱৰ কোনো চিনচাপ নোহোৱা অৱস্থা। তেওঁলোকক তাত ৰিহেবিলিটেট কৰাৰ কাৰণে কোনো ধৰণৰ ব্যৱস্থা নাই। बेजों लोगोसे सेन्ट्रेल BPFनि आइजो आफादनि सोद्रोमा मालथिया फोरमायोदि आइजो आफादा बिथांमोनखौ मैया दाखालिनिफ्रायनो खौरां लाफैदों आरो बिथांमोननि थाखाय जाखिनि गानग्रा जोमग्रा लाबोनो हादों एसेबांखिनिखौ होफैदों। नाथाय बिथांमोननि बे होफैनाय थोजासे नङा आरो बिथांमोना थानो न'बाङानो गैखाला। बेनिखायनो बिथांमोनखौ दोननो केम्पनि बेबस्था लागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ जुगामि फोथांनानै लाखिनो हादान नागिरनानै जुगामि रायजो जाहोगोन होननानैबो बुंथिबावो। बेजों लोगोसे 3 नं सिकोरबिल गामिनि दैबानानि थासारिजों भुगिनांनाय सुबुंफोरा बिथांमोननि जि जोम होफैनायखौ मोजां मोनदों, बेखायनो बिथांमोनखौ गोरबोजों साबायखर बावनाय होननानै बिथांमोना फोरमायथियो। क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां।